Ayong nag-snow bini. Ayong. Minjarखौसो. खुमब्राजों हांसोजों मावलायबाय जोङो नै. खुमब्रा हांसो. नायदो जाथावथाव नुखाबाय 6 बथानो. खुमब्रा हांसो. लोगोबो नै खुमब्राजों हांसोजों बरिया. Oh my god. Chicken kosa बानायदों बिजों. ओरै खुमब्रा हांसो. ओरै नै थुलुंगा बाहाया नांथादो. Salad. Halo Raza. Kosto. राम्रो छ ल. लोगोफोरा जानो लुबैयो नामा? खुमब्राजों हांसोजों जानो लुबैयो नामा लोगोफोर? जाफैनो हागोन. मा खालामदों नोंलाय? ग्रिन सालादसो. औ. दे. बिनि मोखांखौ मोजां नायनानै ला. गोसथोनानै साथाम साब्रै दंखायो ना सच्चु. गैयालाय बावदो सिंगेलसो बेना. एम्बु मासे नुबाय एम्बु मासे. एम्बु मासे एम्बु नुबोदों जों लोगोफोर. एम्बुआनो गैया बे माथो मासेबो. Ni mila masih mulai ini. Ih, langsung. Lagi. Tuh. Kali himbon masih besar lah, dah mana dulu nih. Ayo, kai mana itu nih kuda saja. Lalu pernah. Mana nih? Sabai ini, dia masih begitu. Sama nih. Nama gede bari bila ini. Nunggu tak. Masih. Oh, dari tampung sih. Ini bunga. Saya mau sampai. Dia. Itu suka tiba di sini. Siapa tiba di sana? Kau nak lama cakap? Yang dah susah. Jisai gam leh. Ayo. Dia masih dia. Agar ni. Agar rasa. Sebelah. Serbia. Ser. Iya. Ada hagra gajalah jelah. Mabisi munku. Thai moiba munai. Dua. Masih biak sini. Baru sudah kini sudah ini. Oh. Nanti kalau rumah lalu nanti di. Bunda mana tu duka bidang sir. Nailai. Nailai baik sih nakam.
नाफाम गेसावथारसो नाफाम गेसाव नैलाय माबेसे बुखो माबेसे बुखो मानै बिमा लांफैदोलै लोगोफोरबो गैया जोबगोन बे समाव सामफ्राम मोनाखैसो मोनदों फेरसे गारियाबो आंनि खालामारनो गालांफैबाय नों लांफैदो लामायाव था केमेरा दङ आं ओंखारलांगासिनो बिमा दे फिफा दे थांगौ नानिखौ उन्दुदो बिदिनोखा बिसोरनिया गाबलांलाय नामा दाना बोथोरा लोगोफोर मोनाफिननायसो माथो आहाय नै बारबो बारदों खिने दाना मा जाबावनांगौ जाखो नै अखायाथ' गोगोम हासिगोन बायदि मोनखाबाय आं जोंनि सा ओनसोलावथ' गुदुं गादां बान होनखाबाय जोंनि सा ओनसोलाव गुदुं गादां बान होनखाबाय नै बहुद मोजां जाथ'वाखै माने बहुद जाथ'वाखै आरो नै जाहांगासिनो फैहांगासिनो अखाया ओरैजाय गारियाबो खारलाला बायबायनो एबारसो जासिगोन घटनाया